मिथिलायखाय दामग्राजों खनग्राजों मिथिलायखाय माखासे जिनिसा गोरोन्थि जायो। जायखिया गान खनग्राफ्रा खनो आरो दामग्राफ्रा दामो। जा मिथिलायाबा दामो, खनगिरिफ्रा मिथिलायाबा खननांगोन। बेखायनो आं दोंसे खननानै दलद थाथ'नानै सारमोनखौ जायगा होनो नागिरबाय। रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर मानो सिरि जिरायो? रंजानो हानांगोन बयबो।
जोङो बिथांमोन ओंखाम जानायाव जोङो मोसानायखौ हाबाफारिखौ लांबाय थागोन बेनि उनावनो जोङो बिथां महादेब बसुमतारी जोङो बिथांखौ मेथाइ दा सानगौआ गावनि समखौ लानो थाखाय